दिनै जोंना वर्कशॉप दलीय वर्कशॉप बाहाय जोंनि पर्बतजरानि मोनफ्रोमबो 10टा प्राइमारि दं जोंना 10टा प्राइमारिनि एक्टिभ वर्कारफ्रा बयबो जइन खालामनानै फैगौ दिनाव जोङो बिपिएफआ जोङो माबादि कार्यपन्था लानांगौ माबादि रायजो राजाजों थानांगौ आरो दा थाबाय थानाय दा जे सोलिबाय थादों अबैध भाबे मोनसे सरकार जोङो दासिमबो बे सरकारखौ जेनाखि इउपिपिएल नि प्रमोद बर'नि नेतृत्वआव बिटिसि खौ सालायदों बे सरकारखौ जों अबैध होननानै लागोन कारन जोंहा 17टा एमसिएलए दंमोन बे 17टा एमसिएलए समाव जोंखौ जर जबस्ती भाबे अबैध भाबे जोंनि गणतान्त्रिक अधिकारखौ खर्ब खालामनानै बिसोरो जर जबरदस्ती जुलुमै मोनसे सरकार शासन खालामदों दा बे बिसोरो जोंनि बे बिटिसि ओनसोलनि रायजो राजाखौ बिटिसि आरो बिटिएडिनि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरखौ इलेक्शन समाव जि धरननि खोथा होबोदोंमोन बेखौ अपोजिट बिसोरो रायजो राजाखौ सेवा शुश्रूषा खालामनायनि रायजो राजाखौ मोनफ्रोमबो नखराव मोनसे भटनि नामाव मोनसे साख्रि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 टाका होनायनि आरो मास्टार साख्रि दिसननायनि जायगाखौ उन्नति खालामनायनि गरिब दुखिफोरनि न'खौ थिक खालामनानै होनायनि लामाफोरखौ थिक खालामनायनि बिसोरो रायजो राजाफोरनो जि प्रमिस होदोंमोन बेनि उल्टा छबि दिनै जों नुनो मोनदों बिसोरो जोंनि हाग्रामा महिलारिनि सरकार जे सरकारानोखि बिटिसि गठन खालामदों जे पार्टियानोखि पार्टिनि दैदेनगिरिफ्रानोखि बिटिसि सरकार बिटिसि दादों बे बिटिसि दानानै बिटिसिनि उन्नतिखौ बिटिसिनि रायजो राजाफोरखौ गणतान्त्रिक भाबे बिसोरो परिचालित खालामनानै रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ जे होबोदोंमोन 15 बोसोर गणतान्त्रिक भाबे रायजो राजाजों हेफाजाब होबोदोंमोन रायजो राजा थादोंमोन बिटिसिखौ दाबोदोंमन लामा दथा स्कुल कलेज गासिबो लुफुंनानै होजोबदोंमन रायजो राजानि गांनाय उखैनायाव जेब्लायबो साथ होदोंमोन बे सरकारखौ बिसोरो जि 15 बोसोर लंचित 15 बोसोर करापसन खालामदों होननानै जे बिसोरो भुवा बिसोरो मिसा खोथा होननानै रायजोखौ बिपथे परिचालित खालामदोंमोन बियो दिनै प्रमाण जाबाय प्रमोद बर'आ प्रत्येकटा स्टेप रायजोनि बिटिसि दानानै बिटिसिनि उन्नतिखौ बिटिसिनि रायजो राजाफोरखौ गणतान्त्रिक भाबे बिसोरो परिचालित खालामनानै रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ जे होबोदोंमोन 15 बोसोर गणतान्त्रिक भाबे रायजो राजाजों हेफाजाब होबोदोंमोन रायजो राजा थादोंमन बिटिसिखौ दाबोदोंमन लामा दथा स्कुल कलेज गासिबो लुफुंनानै होजोबदोंमन रायजो राजानि गांनाय उखैनायाव जेब्लायबो साथ होदोंमन बे सरकारखौ बिसोरो जि 15 बोसोर लंचित 15 बोसोर करापसन खालामदों होननानै जे बिसोरो भुवा बिसोरो मिसा खोथा होननानै रायजोखौ बिपथे परिचालित खालामदोंमोन बियो दिनै प्रमाण जाबाय प्रमोद बर'आ प्रत्येकटा स्टेप रायजोनि बिटिसिबासि रायजोनि एगेन्स्टआव लागासिनो दङ प्रत्येकटा स्टेप रायजो राजानि सेन्टिमेन्टआव एगेन्स्टआव लानानै दङ बिटिसि ओनसोलाव जों नुनो मोनदों बिथांनि नेतृत्वआव जोङो बिटिसिआ जे जायगायाव बिपिएफआ जे जायगायाव होनदोंमोन जे जोङो जोंनि एरियानिफ्राय 2003 निफ्राय जेसेबां रायजो राजाफोर दङ बिटिसि बासि राइज बिसोरनि थाखाय कुनु उच्छेद जानाय नङा बिसोरनि थाखाय कुनु हारशास्ति जानाय नङा गासिबो भारतीय गासिबो नागरिकानो बिटिसि बासि राइज गासिबो आसामबासि राइज होननानै जोङो जे बिपिएफआ गर्बित भाबे जोङो रायजो शासन खालामदोंमोन दिनै जोंनिनो हायाव जोङो नुनो मोनदों चिरां जिल्लायाव दिनै बर' माहारिनि न'खौनो उच्छेद खालामनानै थेर बेथेर खालामनायनि बिसोरो जि खामानि मावगासिनो दङ बियो एकदम भाबे स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसिन गरिहना जग्ग जोङो कुनु पद्धति मानिनानै लानो हाया जोंनि बिटिसिआव जे जायगायाव रायजो राजाफ्रा न' लुनानै थादों बे रायजो राजाफ्रा मालाबाबो उच्छेद खालामजानाङा बे मानसिफ्रा जे जायगायाव न' लुनानै थादों बे हायानो जोंनि बिटिसि बासि आरो बिटिसिनि थांनानै थानाय रायजो राजाफोरनि हा आरो न' बेखौ जोङो बिपिएफआ दिनै स्पष्ट बाहाय जोङो उच्छेद खालामनायनि बिरोधिता घोर बिरोधिता जोंनि पर्बत जरायावबो कयेक दिन आगोल
फरेस्टनि जेनाखि मा होनोमोनलाय बिबान EM फेरेंगाया बिथाङा NDA बिनिफ्राय फैदोंमोन। बे फेरेंगाया जोंनि पर्बत जरायाव फैनानै थुरिया पाहाराव उच्छेद खालामनायनि लेड आयरन हेन्डजों जोंनि बे ओनसोलाव पर्बत जरानि थुरिया पाहाराव ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरखौ आयरन हेन्डजों बिसोरो उच्छेद खालामनायनि हेन्ड्रंसिन गरिहना जग्ग जोङो कुनु पद्धति मानिनानै लानो हाया। जोंनि BTC आव जे जायगायाव रायजो राजाफ्रा न' लुनानै थादों बे रायजो राजाफ्रा मालाबाबो उच्छेद खालामजानाङा। बे मानसिफ्रा जे जायगायाव न' लुनानै थादों बे हायानो जोंनि BTC बासि आरो BTC नि थांनानै थानाय रायजो राजाफोरनि हा आरो न' बेखौ जोङो BPF आ दिनै स्पष्ट बाहाय जोङो उच्छेद खालामनायनि बिरोधिता घोर बिरोधिता जोंनि पर्बत जरायावबो कयेक दिन आगोल फरेस्टनि जेनाखि मा होनोमोनलाय बिबान EM फेरेंगाया बिथाङा NDA बिनिफ्राय फैदोंमोन। बे फेरेंगाया जोंनि पर्बत जरायाव फैनानै थुरिया पाहाराव उच्छेद खालामनायनि लेड आयरन हेन्डजों जोंनि बे ओनसोलाव पर्बत जरानि थुरिया पाहाराव ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरखौ आयरन हेन्डजों बिसोरो उच्छेद खालामनायनि हेन्डेल खालामनानै उच्छेद खालामनायनि खोथा होनदों। जोङो घोर बेनि प्रतिबाद जानायो। जोंनि ओनसोलाव जों मालाबाबो उच्छेद खालामनो होनो हाया। जोंनि ओनसोलाव BTAD नि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि मोनफ्रोमबो सारि सिमाखौ जों सुरक्षित BPF आ खालामगोन। जोङो BTAD नि ओनसोलनिफ्राय जोङो बिजि खुन्दुं मा होनोमोनलाय जोङो थटलिंसेबो जोङो हाखौ जोङो नागारनानै होनो हाया। गतिके बेफोरखौ खोथाखौ लानानै जोङो दिनै सावरायदों। फैगौ दिनाव प्रमद बर'नि अशृंखल प्रमद बर'नि शोषण प्रमद बर'नि करापसन बेफोरखौ जों रायजोनि सिगाङाव लानानै थांगोन। दिनै जोंनि हाग्रामा महिलारिनि नेतृत्व जि 15 बोसोर सासन जादोंमोन जोंखौ करापसन खालामनानै होदों। दिनै प्रमद बर'आ BTC आव सौफैनाय जोंनि रायजो राजानि थाखाजों टेक्सनि थाखाखौ जोङो मोनफिननाय BTC नि रायजो राजा भारतबर्षनि रायजो राजाफोरनि टेक्सनि कालेक्शननि फैसाजों जों SOPD नि जे फैसा मोनबोदों बे SOPD नि फैसाखौ 600 कौटि फैसाखौ 350 कौटि बियो साप्लाय होनानै दिनै BTC आव लुन्ठन आरो करापसन खालामदों। बे खोथाखौ जोङो साफ्रोमबो रायजोनि खोमायाव लानानै थांगोन। साफ्रोमबो रायजो राजाखौ जोङो सजाग खालामगोन UPPL नि एगेन्स्टआव। दायो बे समाव शिलं पर्बत जरायाव BPF हान्जाया मा थासारियाव दं? BPF हान्जाया पर्बत जरायाव जेब्लायबो स्ट्रं। पर्बत जरायाव BPF आ जेब्लायबो स्ट्रं आरो फैगौ दिनावबो स्ट्रं जानानै। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।